आं बिदोंमोन राजाया दाखालि आंखौ मोनसे फैसा 40 लाख बिनो थिननायलाय आं बिदोंमोन। भिडिअनि फुटेजआव रोखा रोखा खोनाखाबाय। अफ्रि दैमारिया मैयानि समाव गावनि फेसबुकआव बि राजाया 40 लाख थाखा बिनो होदों होननानै बुंदों। बिथाङा पुलिस थारानिफ्राय उदां जाखांनायनि उनाव बिजों फन हरदोंमोन। अब्ला बिथाङा बुंहरदों आंखौ बुनानैसो बुंहोदों। आरो बिथाङा लोगो लोगो भिडिअखौ दानबाय। दानफिननानै आं बेयावनो बुजिखाबाय मानो थाखाय भिडिअखौ दानखो। बुनानैसो बि राजाया 40 लाख थाखा बिनो होदों होननानै बियो जोंनि बर' समाजनि गेजेराव फोरमायनाया जोबोद लाजिथावना। आरो सोरबाफोर जुदि 40 लाख बिदोंबा, नाथाय आं गिबियावनो आं निमाहा बियो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा, आं मालाबाबो अफ्रि दैमारिखौ 40 लाख थाखा बि होननानै आङो बिथोन हराखै। नाथाय 40 लाख बेबायदि खालाम होननानै आं मालाबाबो बिथोन होआखै। अफ्रि दैमारिया मैया पुलिस थानानिफ्राय उदां जाबनायनि उनाव आङो फन हरो। फन हरनायनि उनाव अफ्रि दैमारिया बुंहरबाय आंखौ बुनानैसो बुंहोदों। आरो भिडिअखौ अफ्रि दैमारिया दानफिनबाय। दा आं बेखौनो खावलायो रायजो राजाफोरनि गेजेराव सावरायलायनानै समाधानखौ खालायनांगौ। लोंनानै बिदों ना माबा मोनसे सोरबाया बिनि गेजेराव हाबसननानै अफ्रि दैमारिखौ माबा मोनसे फासायदों ना बि राजाखौ सोरबा फासायदों, बेखौ एसे बिजिरनानै नायनांगौ। बेखौनो आं गले गले आं निमाहा बियो रायजो राजाफोरनि खाथियाव। आं मालाबाबो आङो अफ्रि दैमारिखौ एसेखिनि बि होननानै आं बुङाखै। खावलायो जाय मानसिया मालाबा सोरखौबा जमनानै बुयोबा, सोरखौबा एटेक खालायोबा, जाय मानसिया आखाइ होगोरो बे देरहागोरो। बेखौनो आं गले गले आं खावलायो। एक्सिडेन्ट जानानै जुदि माबा मोनसे जायोबा सोरबा न'खरनि गथ' गथाय थायो, बेफोरनि मान सन्मान जोंबो मोनथियो। सोरनिबा सावगारि हरोबा जों सोरखौबा भिडिअ हगारगोन बे नङा, सोरखौबा जों नाम थांखिनानै बुंगोन बे नङा। नाथाय जों नुदों माखासे खोथाफोरखौ होनो थाखाय सोरबा बुनानै जुदि भिडिअ बुंहोनाया मालाबाबो बियो जुक्ति नङा। बेखौनो आं खावलायो उननि समफ्राव जाहाथे बेबायदि दाजाथों। जाहाथे बेबायदि जायोबा जाय मानसिफ्रा जमनानै बुगोरो बे देरहागोरो, जाय मानसि एटेक खालायो देरहागोरो। जोङो मालायनि फटक मोननाय लोगो लोगो जों भिडिअ हगारोबा जेल जागौमोन। जेल जानाय लोगो लोगो माखासे जाय मानसिया भिडिअखौ हगारजागोन बिथांमोनाबो न'खरनि मान सन्मान, गावनि मान सन्मान थायो। दा आं बेखौनो खावलायो जायफोर सोरनावबा बिदों आरो जाय बिजाग्रा बिसिबां सैथो, अफ्रि दैमारिखौ लेंहरनानै मोगा मोगि रायलायनानै खोथाखौ फोजोबलायनांगौमोन। आरो अफ्रि दैमारियाबो माखासे खोथाखौ बि राजाया बिनो होदों होननानै बुंनाया अफ्रि दैमारिया गावनि खुगानिफ्राय बुंनो गोनां बा बुङाखै होननानै बुनानैसो गावखौ बुंहोदों होननानै आंनि सिगाङाव फोरमायहरो। बे जोबोद दुखुनांथावना। सोरखौबा बुनानै सोरबा बि राजाया बिनो होदों, मास्टार माइन्ड बेबायदि बुंनाया मालाबाबो जुक्ति नङा। बिनि थाखायनो हाजारथा फट' जोंना मास मोनसे जोंनाव फैयो, बेबायदि जों मालाबाबो खालामा आरो जों खालायफेराखैबो। हाजार हाजार फट' जोंनाव हरो, नाथाय जों हगारा। बेखिनि आं भिडिअखौ लाबोदोंमोन।